चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै जानुवारि दाननि 5, 6, 7 सानथामनि हाबाफारि लानानै 19थि थान्दै जख'न्थाइ एनुवेल जे डेलिगेट कनभेनसन बियो जानो थांगासिनो दं आरो बे बोसोराव बे जख'न्थाइखौ बा एनुवेल जि कनभेनसन बेखौ बांगाल दबा जि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथार बेहाय जोङो खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जाबाय आरो बेखौ मोजाङै जागायनायनिफ्राय जोबजासिम बानजायनो थाखाय जोङो मोनसे जायगानिनो गोरों गोरा सानसुमै बर' हारिखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ लानानै जोङो बानजाय आफाद जों दानानै होनाय जाबाय आरो बिथांमोना गावसिनि जि बिबान बे चिरां जिल्ला एबसुनि सानथामनि जि हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय सान हर बिथांमोना खस्थ' खालामबाय थादों आरो जों फोथायनाय दं बिथांमोननि नाजानायजों बे हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थांगोन बा जाफुंसारगोन। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समाज बिथिं आथिखालनि थासारिखौ लानानै सोलोंथाइनि बिथिं आथिखालनि फरायसाफोरनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ बा स्किल कुवालिटि बेनि सायाव जोङो नोजोर बोनानै गोबां बाथ्राफोरखौ बाहाय सावरायगोन। जानुवारि 6 थारिखआव फुंनि 10 रिंगानिफ्राय बाहाय जोङो गेलेनाय आयदा लानाय जादों। हौवाफोरनि थाखाय भलिबल गेलेगोन मोनदाइन दख'रानि गेजेराव। बेनि उनाव मोनदाइन दख'रानि गेजेराव हिन्जावसाफोरनि जि काबादि बादायलायनाय बाहाय गायदेयारि हेलेनानि मुङाव दङ आरो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि मुङाव भलिबल बादायलायनाया जागोन। बेनि उनावहाय एखेबारैनो बे फुंनि समावनो गेवलां डायासआव फरायसाफोरनि थुनलाइ आयदानि बादायलायनाय बाहाय बाथ्रा दान्थेनाय, मिथिखायै बुंनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय बाहाय बायदिसिना लिटारेरि जि आयदानि बे बादायलायनाया बे गेवलां डायासआव जागोन। बे हाबाफारिखौ जोङो 6 थारिखआव थिग खालामनाय जादों। बेनि उनाव बेलासि समाव जोङो 5 बाजिनाय लोगो लोगो चिरां जिल्लाया गासै दालाय आफाद आरो दख'राखौ लानानै जोंनि जे थान्दै जख'न्थाइ बियो सावरायनाय जागोन आरो फारसेथिं गेवलां डायासआव हारिमु आयदानि जि बादायलायनाय बेबो दङ। ट्रेडिसनेल हारिमुखौ लानानै जोंनि मोसानाय, मुसुरनाय, रोजाबनाय, दामनाय देनाय बिथिं गासै मोनब्रैसो आयदायाव जोङो बादायलायनाय लानाय जादों। बेखिनि 6 थारिखनि जोंनि हाबाफारि आरो बेजों लोगोसे 6 थारिखनि मोनाबिलियाव जोङो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोङो मिजिं थिनानै जों आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानाय जादों। बिनि उनावहाय डेलिगेटखौ जोङो हरसे सावरायगोन। बे डेलिगेट जथुमनायाव जों दहाय बुंनाय बायदि आथिखालनि बर' माहारिनि जि थासारि बेजों लोगोसे गासै बाथ्राखौ जोङो सावरायगोन। फरायसाफोरखौ समाजखौ लानानै बायदिसिना इस्युसफोरखौ लानानै आरो सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे आसा खालामदों मोजां मोनसे जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' माहारि आरो फरायसाफोरखौ फैबाय थानाय समाव मोनसे गोग्गो लामाजों बा जाफुंसार मोनसे लामाजों खामानि मावनो हानायनि थांखिया निस्सय जोंनाव फैगोन।